नोंथांमोनखौ आंनि रिगि रेगां इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं दिनै जा मिनिफ्लांबाय लोगोफोर आंखौ गाज्रि मोननो नाङा दे बिदिबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हे गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान सरलपारा थांनो नागिरदों नै जोंहा ओंखारजोब्बाय नै गाखोबायानो थांनोसै आरोना नायलांनो नोंथांमोना जों मा खालामहैयो दसे ओरैनो बेरायहैगोन आरोना टाइम पास आरो मा खालामनानै थानो ना ओंखायनो दसे बेरायहैनानै फैनोसै बिदिबा नायलांदो सल' आयै नै दैयाव गलांबाय आंजों नै नानिमोनबो आरोना गोसोम नुदों दा सिनायाखै बारा फाइनालि लोगोफोर जों बिसमुरि सौफैबाय दा नैबे नेसनेलखौ बारस'गोन ओमफ्राय ओरैजाय साहा थांगोन जोङो बै गेटआनो जाहैबाय नौनोगोर सिखोना जाहार बेजोंनो जोङो सरलपारायाव थाङो नायलांदो लोगोफोर दा जोङो लामा गेजेर मोनफैबाय ओरै साइडजोंजाय साहा बागान दंमोन आं बेखौ खिन्थानो रोङासै आरो खोनानो मोन्दों माने लामाफोराव मैदेर मोख्राफोर लामायाव लोगो मोनो होननाय खोनादोंमोन आरो ओमफ्राय जोङो जेबो नुलांनाय जायासै लोगोफोर दे बिदिबा नायलांदो सा गोथाव ओंखाम जाना फैदोंमोन आङो गारियाव लामा मोजां नङैनि थाखायनो संख्ला जानानै सेस गैला ओंखामखौनो उखैफिनजोब्बाय पनिर एवनानै लाबोदों ओमफ्राय दा जाहैसै आरोना नै सिबबो लाखाबाय उफाय गैया मा खालामबावनो दाबो मोनहैया जोंहानोलाय नै जोङो सौफैमारबायानो सरलपाराया बेनिफ्रायनो नांलांबाय आरो नालाय बेसेबां मोजां नुदों लोगोफोर बिनि भिउआ सोर मोजां मोनदों आंनो कमेन्टआव लिरहरदो लोगोफोर अन्नानै प्लिज आंनि भिडिअखौ नायदोंबा आंनो कमेन्ट हरदे सनाफोर आंनि आंगोफोर नै बिसिबांबा हेपि आरोना आंबो बे बिफां लाइफांखौ नुनानै नैबेनो आर्मि केम्प जों मोनफैथारबायानोना आरो नै आं बारा गोलाव होआसै भिडिअखौ नायनो बारा इन्ट्रेस्ट मोननाय नङाना बेनिखायनो आं ससेल' होनाय जाबाय आरो नै जों सरलपारा बाजारखौ जोङो मोनफैमारबाय आरोना मोनफैबाय नै र' देन्जार नै लामानिफ्रायनो गाज्रि जालांखायो आरोना बै जायगायावनो थांनानै बेरायनानै जाहैगोन ओमफ्राय नायलाय दैयाबो सिनाय लागा जानांगौ आं बाबायसो हाय लोगोफोर मोनफैबाय नै जोङो ओमफ्राय दा दै सेराव बेरायदों आरोना बेरायनानै दंगासिनो नै आरो जोंबो बेरायनो फैनो होननानै ओमफ्राय दिनै नुफैथारमारबाय आरोना सिगाङावहाय बहाय मेलाफोर बायदि जायोमोन जाहैदों ओमफ्राय दाखालि समनिफ्रायनो ओमफ्राय बिदिनो सोरबा एकदम जौ लोंनानै जानानै पार्टि जानानै बिदिनो हर थालांलायो जाहैदों ओमफ्राय बेबायदिखौ जेनेबा बहायथ' जेबो डिसिसन गैया नालाय ओंखायनो गोसोबायदि खालामनो हायोमोन आरो बिदिनो रागा जोंनानै डिसिया दा ओमफ्रायो बै लामायावहाय अन्थाइ माबानानै दोनबाय आरो बेनिखायनो दा गारि सोनो हाला थाबायबोनांगौ जायो खस्थ' जायो आरो दा थाबायबोनांगौआ लामानिफ्राय होमबाबो फैबाय आरोना जोङो थाबायनानैनो फैथारबाय आरो बिदि जाबाय गिदिं सफैबाय आरोना जोङो दा नै खालामया खोमसि नुदों
Đây là cái gì nhỉ? Nơi nào đi mà bơ, đi ra miền khắp जोङो जाग्रा एसे लानानै थांखादोंमोन नै बारा बुरजा नङा ओरैनो मुरि एसे पनिर आलु एवनाय ओमफ्राय थाइजौ आसारबो लांदों लेबु लांदों ओमफ्राय माजा एसे स्प्रिट गंसे लानानै थांबाय आरो ओमफ्राय नै आलु अमा बेदर नानिमोननि बेजोंनो जा हेपि जाबाय जोङो जा इन्ट्रेस्टनो सोर सोर जानो लुबैदों आंनो कमेन्टआव हर लोगोफोर आंनि सनाफोर Masuk ke dalam. Asal tahu ada. Dah bukan bisa. Kan dia masuk ke stadion. Masa anu. Dapat lebu. Lebu masuk sana. Kita bisa beli itu. Ha, tapi itu juga beli juga sama je. Nah, kamu itu tahu enggak? Bisa apa sama Dah tak ada. Right. Tapi không. Itu hay đâu tu. Aku tu siapa? Ini mau punya apa punya? Mana kamu? Aku. Alu. Come on, good talk. Mama लाबोखो मादैमोन ए मा जायगा होनोथाय बेखौ दा बेखौ मा जायगा होनो सरलपाराया ए बेलाय माथो बे थास' बिबार ओमफ्राय नै बे अमा बेदर हाखानाय बायदिफोर माबाय फानोना हास'नानैहाय लाबायनो ए नोंसोरलाय जोङो औ बिनिनो बेरायनो फैदोंमोन जों दसेनो औ फैनांगौ औ ओरैनो टाइम पास ना दे होमबा मादैमोन माने सरलपारानि बै पिकनिक जाग्रा स्पटनि मा होनोथाय पिकनिक जाग्रा जायगानि एसे ओरै फैनानै आरोना बे साल बागानाहाय ओमफ्राय जोङो दा न'आव थांसै आरोना ओंखायनो दसे ओरै फैनायावहाय सिगां मोनग्रोयो बेखौ न'निफ्राय फैबा सिगां मोनग्रोयो बिनि उनावसो ओमफ्राय पिकनिक जाग्रा जायगाखौ मोनहैयो आरो ओमफ्राय जोङो फैफिननानैसो दसे ओरैनो बे साल बागानखौ नायनो होननानै जोङो ओंखारदों आरो ओरैजाय नायहरदो नै ओरैजाय गासिबो आरोना जा गिदिर गिदिर दङ नै बिफांफोराहाय बिराद मोजां नुयो आरोना सिरिनो दाउमा दाउसा दाउसिन दाउलाफोरनि गाबनाय जा मोजां खोनायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो जोबनायखाय न'आव थांनोसै टाइमाबो जाबाय नै 4:30 जाबाय आरो न'आव थांगौ माने ओरैनो 1 घन्टासो लानो हागौ आरो जोंनि न'सिमावहाय जा मोजां नुयोना थांसै र' फैदो बै गारिसिम जाबाय दा ओइ जाबाय थांसै बेरायखांजोब्बाय दा जोङो न'आव थांफिननोसै नै आं दा गारियाव हाबफिनबाय आरोना मासि गरम जाखोथाय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल